Hello everyone. बेयावनो नुनो मोननाय गासैबो मैगं फिथाइ फोरानो जाबाय न'निफ्राय मोनफैनाय गासिबो न'आवनो गायजोबनाय फ्रेश मोनफैदों जोंहा न'निफ्राय हरदों गामिनिफ्राय ने जोंहा न'निफ्राय हरनाय लाव न'आव गायनाय बेखौ दायो जोङो संगोन नैबे गोलाव साइजखौ संगोन बेखौ दिनगोन ओमफ्राय माबा अमादो संगोन अमा बेदरबो हरदों ओमफ्राय लाव बिदि संगोन जा पापाया साइजसो नै नैलाय आरो बेहा बेखौ दायो हागोन आङो बे हानो होआखै गेलेदोसो नै बेहा आं हानो होननानै लाबायमोन बेहासो गेलेसिगोन बेयाव संगोनदां ससपेनाव जि मोजां लावा नै फिसा दिन्थु खनसे जानायनि आरोना बोथिसेनि जि आराम अमादों गोथाव जागोन नै बे लावखौ हाना लानोसै दायो संसे अमादों नै आंहा हेल्पार बेबो हेल्प खालामफागोन दायो लाव हानो बे बाबा जागोन ना नोंबो अमादों जागोन ना अमा बेदरजों जागोन ना जाया जागोन बेबायदि दानखावना लाबाय आं लेबसे नै लाव अमाया संबाय आरो इथिं मैथ्रु बिबारजों अमा मेजेम मोनबाय ओमफ्राय आंखौ नै संनानै गोलोमजोब्बाय ओरै बासथा फैबाय संनायावबो बासथा फैबाय दे नै गोलोमजोब्बाय संनानै गरमाव नै गस्लायानो सिलायलायबाय बामजानोसै संनायाव फिसालाबो दौग्रोना लाबाय आं बेनो होफैनोसै बिनि उनाव दायो जानोसै ज' जानो हायाना बेनो दौग्रोआबा जाया नै आंहा लाबाय खामखौ नै माबाया मामोन बेयो मैथ्रु बिबार अमा मेजेमजों संनाया ओमफ्राय अमा लाव काजि खाम जानोसै फिसालाखौ दौग्रोना लाबाय बिदिनो दसे थानानै माबा जों जानो लाबाय जाखांनानै सुखांनानै मावखांनानै जों दुगैनोसै जानोसै दिगदार काजिखौ जौना आरो gak खामखौबो हान्थिसे जानो मोना गाव माने आरो बेखौ उन्दुनायखौ नेबाय थाबा बिराद हर जागोन बेथुफोरा टेबोलावबो हान्थिसे जानो मोना फ्ल'रावसो ज'नो मोना